मानफिरका चिनि खुमुलुं प्रेस क्लाब दिनैहाय सालानो थांनाय बिसिआव 5 मार्च 2021 बिसिआव जों सालकलकमा नासिकमानि यागुलो चिनि खुमुलुं प्रेस क्लाब जों मानमानियाव साल जों दिनै ताक्लाय बहायनावहाय अ सालनो खाथं खाजानि बिसिंथि जों मैदु खालायलायनाय केग्रामानि बिसिंथि के जों अ सालनो यासागलायनाय तामनि बागै गंखाय बिसि कलकमा जों नासिकमानि यागुलो चिनि तिब्रासा कक्टमा थुमनाय रकनि थांनाय बिसिआवबो पुइला खुमुलुं प्रेस क्लाब नै हास्ते हापां एडिसि हापां बाय कसिमुं मानमानि अब लाइबमाव गायसा रांजाक बाय सैजाकना मदन चिनि तिब्रासा रकनि बागै कक्टमा अबनि बागै जों थांनाय बिसिनि सिमि ताक्लाय पुइला हिसाब गंमानि सालनो जों यासागलायनानै थाङै दङ ताबुक चिनि खुमुलुं प्रेस क्लाबनि प्रेसिडेन्ट ताकग्रा अंशु देबबर्मा ब केग्रामानि बिसिंथिके जों अ सालनो यासागलायनाय